लोगोफोर बयनिसिमबो खुलुमनाय ओमफ्राय दायो आंहा शिब मन्दिराव खुलुमना फैखाबाय फथाय एसे गोमोरहांबाय ओमफ्राय लोगोफोर जोङो आं चेनेलाव मिथिंगा ब्लग चेनेलाव मिउजिक भिडिअ मोनसे बानायदोंमोन दा बे मिउजिक भिडिअआ रिलिज जासिगोन गाबोन सबनिया बा बिनि थाबनिया बे सानथामनि गेजेराव आङो होगोन रिलिज स' बयबो सापर्ट खालामबानो जाबाय लोगोफोर अननानै नायबानो जाबाय आंनावथ' एक्टिङा जाखाया नालाय बारा अब्लाबो गोदान हिसाबै बयबो नायनानै नोंथांमोना बयबो शेयार खालामबानो जाबाय ओमफ्राय बे साननै बा सानथामनि गेजेरावनो आं रिलिज होगोन आरोना दा कालार जागासिनो दङ एडिटिंआव दा कालार होनाय लोगो लोगोनो आङो आपल'ड होसिगोन स' नोंथांमोना नायनो नेबाय था लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर साहित्य सभायावथ' जोब्बाय थ' साहित्य सभा लास्ट डे खालि जोङो 7:30 8टायावनो दखान स्टर अफ खालामनो गोनां जादों साहित्य सभायाव ओमफ्राय गोबां कास्टमारफ्रा फैनायाव आङो रेसपन्ड होनो हायासै थ' बिथांमोननि थाखाय आंनिफ्राय सरि मानोना दखानखौ बन्द खालामगौ हायाखै बेयाव दुनियानि लोंनाय मानसि एकदम डिस्टार्ब खालामथारबाय आरोना भलन्टियार्सबो गैया सिकिउरिटिबो गैया नालाय गावबा गावनो सेफटिनि थाखाय गावबा गाव माबा खालामखानांगोन थ' बेयाव सेफटि एकदम खम आरोना लोगोफोर बेखायनो थाबनो बन्द खालामनानै 8टायावनो बन्द खालामनानै बिनिफ्राय जों फैबाय मानोना 8टायाव बन्द खालामनायनि उनावबो गोबां मानसिफोरा तिरपाल बख' बिदि नायदो तिरपाल सोंथियो नालाय कास्टमारबो फैदोंमोन बेयाव लोंनायबो फैदोंमोन बेखायनो सासेखौ दख'ना नेनि होनाय लोगो लोगो सानै साथाम हाबफैयो नालाय बेखायनो रावखौबो हाबनो होआसै गाव सिनाय मोननायबो फैदोंमोन बैयाव दख'ना लांनो सिनाय मोननायब्लाबो आङो दख'ना हरनो हायासै बेखायनो सरि गाज्रि दामोन नोंथांमोना जुदि दा नांगौबा जोंनि डिस्ट्रिक्टआ उदालगुरि खैराबारियाव आंना स्ट'रा MM स्ट'र गान्जा सकआव लोगोफोर खैराबारि पेट्रल पाम्प खाथियाव पेट्रल पाम्पखौ बारबानो मोनो जोंनि गान्जा सकखौ गरेस्वर लाइनाव स' दा नोंथांमोना फैनानै आरामसे दखानाव नायनानै लांफैदो आरो लोगोफोर गाज्रि दामोन बेनि थाखायनो आङो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो लोगोफोर दायो गोदान आंनि दाखालि सुटआव मोनसे ब्लुटुथ ओमफ्राय चार्जिं जेरावबो लाबथिंनो आरोना बे जेरावबो लाबथिंनो हायो बे मिउजिक सिस्टेमखौ नुनायखाय आंबो अनलाइन खालामबाय दायो बे बुस्थुआनो फैगासिनो दङ डिमाकुसि स' डिमाकुसिनिफ्राय कुरियार बया फन हरबाय जे दादा पार्सेलाथ' बिराद गिदिर बेखौ आं लांनो हानाय नङा हायोबा लांफैदो होननायखाय आं लांनो फैदो दायो डिमाकुसि स' बक्सआ माबोरै मा क्वालिटिनि मा ब्रेन्डनि आं नोंथांमोनखौ गासैखौबो बक्सखौ आङो आनबक्सिं खालामनानै देखायगोन थ' बक्सआथ' आं ब्रेन्डनिनो अर्डार होखादों नालाय थ' नोंथांमोनखौ आं बुंगोन साउन्ड क्वालिटिया माबोरै बेसे टाइम चार्ज थाङो बेसे वाटनि बक्सआ एसे दामबो मोजांबो जानो हागौ आं दा नायनोसै बिराद मोजां खोनानायखायसो आङो अर्डार होदोंमोन नालाय थ' दायो आंना मा फैदों नायनोसै अनलाइननि बुस्थु नालाय दा नायाबासिनो जेबो बुंनो हाया स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम दायो आं मोनफैबायनो आंहा नायदो डिमाकुसियाव साहित्य सभाया बेनिफ्रायनो स्टार्टमोन आरोना लोगोफोर बेफोर ओमफ्राय आरो साहित्य सभाखौ आं देखायगोन दायोथ' बायहांबाय लोगोफोर बेखौबो आं देखायनो डिमाकुसियाव फैखादोंमोननो नै मादैमोननिफ्राय बिलाथि बोग्रि 1 किल' लाबाय ओमफ्राय बेथिं बिबार दख'ना निउ कालेक्सन फैदो बेखौबो आं रिसिभ खालामबाय ओमफ्राय आङो भेरगावआव सहैदोंमोननो बे उनावसो कुरियार बयनि फन फैबाय नालाय बेखायसो नैफोराव साइकेल स्टेन्ड बाइक स्टेन्ड कार ग्रेज बेफोर माबा माबि जादोंमोन आरोना लोगोफोर बेयावथ' नो एन्ट्रि थाबायना थांनांगौ पास गैयिफोरा बेनिफ्रायनो थाबायनांगौ आरोना साहित्य सभासिम मिनिमाम 1 किल'मिटारनि सायाव नाया लोगोफोर साहित्य सभाया बेयावनो जादोंमोन दायोथ' गोबां केरि बेग गोलैसोना थागोन मानोना इयाव दखान जादोंमोन नालाय ना एसे जायगाया एसे लेथ्रा जाबाय आरोना बेखौ साफा खालामगासिनो दङ ओमफ्राय बै पेन्डालफोरखौ दासो सेफायगासिनो दङ नालाय आरो बेयो नैबे बेयो पुरा फिक्स जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय बाखिथ' बेफोरो फिक्स जागोन बेफोरथ' फिक्स जानाय नङा फिक्सिगोन दायो सेमफायगासिनो दङ बायबाय नैनिफ्राय क्लिन जाहांबाय बैयो नायदो आरोना बेयावनो जादोंमोन देग्लायनि साहित्य सभाया डिमाकुसि सफैबाय दायो कुरियार अफिसखौ नायनोसै इ कार्ड अफिसा एसे भितराव इ कार्ड अफिसा दाउआ खेबनो नागिरदों खेबबायना आंखौ दाउआ नै दाउ फिसानि बापरे अफिस सफैबाय आंहा सफैबाय आंना बक्सखौ लाबाय आङो ओमफ्राय आनबक्सिं खालामगोन आरोना लोगोफोर अफिसनिफ्राय बक्सखौ लाबाय एसे गिदिरानो
बक्सखौ लानायनि खारना जाबाय बेखौ लाबथिं जायो आरोना लोगोफोर चार्ज आरो मिनिमाम चार्ज सानसे थांगोन आङो बेयाव शुटिंआव लायदोंमोन नालाय बेथ' सानसे थांखायो बेखायनो बेखौ लाबथिंनो थाखाय लादों आरोना लोगोफोर लाबोखो नोङो नै लोगोफोर माने जोंहा ट्रेभेलिं खालामबाबो लांनो हानाय हिसाबै बेखौ लाबाय नालाय आं एसे आनबक्सिं देखायनि नोंथांमोनाबो जुदि पसन्द जायोबा लानो हागोन मोजांबा मोजां बुंखागोन आङो नै लोगोफोर नाय फार्स्ट मोननाय लोगो लोगो आङो बेयो केबोल मोनबाय ओमफ्राय चार्जारनि माबा मोनबाय निया जि मोजां मोनसे बुस्थु मोनबाय प्लास निया माइक्र'फन मोनबाय आरोना लोगोफोर नै नोंनि गान रोजाबनाय जाखाबाय माइक्र'फन मोनबाय आंनि गोसोनि गोदै राव नांगौ नामा बिदि जाबाय पुरा सेट फैखायो आरो फाइनेलि लोगोफोर जोंना बक्सआ बेनो ये नैया अ माय गड हेभि माथो ये बटनि नालाय लोगोफोर ब्रेन्डखौ आं नोंथांमोनखौ बुंसै बटनि लोगोफोर ओरैबायदि हेभिखा वाव ये नायदो नैया बेयाव माबा माबि मुड दङ लोगोफोर नैबे खमायनाय नैबे बारायनाय टेप मारिखानाय दंखायो नालाय नैया टेपआ दानो बख'थ'आ इखो मुड चेन्ज स्टप इक' माबा माबि दङ जाबाय ओमफ्राय इथिं बक्सखौ बरनसै आं र' बेक लुकआव लोगोफोर नैदि मोनसे दोङो ब्रेन्डआ जाबाय बटनि लोगोफोर ओमफ्राय नै केबल दङ माबा सोग्राय दङ चार्जार सोनाय दङ मेम'रि सोनाय दङ लोगोफोर बिदि आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयाव हमनाय बिराद मोजां मोनसे हेन्देल होदो आरोना हमना लांनायनिया ओमफ्राय बे साथिंनिखौ आं नोंथांमोनखौ देखायबाय बिदि फ्रन्ट साइडआव बिदि गिदिर स्पिकार मोनसे मोनगोन बेयाव थागोन बटनि ब्रेन्डआ बे लिरनाय थागोन प्लास नियाव लाइट जोंनो हागौ आंनि आइडिया आं अन खालामाखै अन खालामना देखायगोन बे राइट साइडआ बिदि थागोन ओमफ्राय लेफ्ट साइडथिं बिथिं थागोन ओमफ्राय सिंथिं बिदि दोनग्रा थागोन आरोना लोगोफोर आं एसे दोननोसै र' नैया बिदि लांनो हायो ना लोगोफोर बरियानो वाव ओमफ्राय आं नैयाव दोनसै खनसे 360 फिदिंसै आं नायनाय वाव 360 नैया नैया देखायना होलाय जोंनि गोदान बक्स लाबोदों हौवाया बै मोनसे न'आव थानाया गाज्रि जाबाय निउ इयाराव ओमफ्राय नैबे अन खालामसै आं र' नैया अ गुम मोनखाबाय नै वाव जि हेभि लाइट आं दा ब्लुटुथ अन खालामसै जों बेयाव लाइट जोंखाबाय नालाय निया ओमफ्राय नियाव थाबाय ओमफ्राय र' मा फैयो नायनायाव अन खालामबाय आङो ओमफ्राय नैफोराव लाइट जोंजोब्बाय नै बेफोराव लाइट जोङो आरो ना नैया लाइट जोङो बेफोराव नियावलाय बेयाव जोङो ओमफ्राय टेक्न'सो जादों ओमफ्राय ब्लुटुथआ मा जागोन Aux mode. बाजि सुन्दुरि नुदों खानाय खाथबनायजों ससमा होनायजों Bluetooth mode. बिबार थुनायजों ब्लुटुथ कानेक्सन जाबाय आङो एसे देखायनोसै दामख्रावना ना लोगोफोर नै बेबो आंनि रिल्स गोसोआव बेयाव साउन्ड बारायनो हायो खोनादों नोङो साउन्ड बिदि लांनो हायो आरो इखौ थाबायनोबो हागौ सिरि मोना सिखारब्लाबो नोंल' नुजाफैयो मायदि बे
एबार लोगोफोर स्पिकारखौ चेक खालामगौमोन आङो बेयाव बेटारि लागायनांगोन बेटारि गैया बेटारि होबासो ब्लुटुथ जागोन बेयाव ओमफ्राय बेयाव सुइच अन दङ अन अफ बे जाबाय ओमफ्राय नैखौ नायनोसै कर्डखौ मा मोनो एबार नै बिदि माबाखौ मोनबाय आङो वारेन्टि माबा कागज ओमफ्राय बिदि केबल मोनबाय बेयाव सोबाय आरो माबा होबाय आरो ना केबल होबाय ओमफ्राय बेखौबो मोनदों आरो ना बेखौ Bluetooth mode. जाबाय लोगोफोर दायो नोंथांमोनखौ देखायबाय स' नोंथांमोनाबो लानो गोसोबा बर्डनि बेखौ अर्डार खालामना लादो आरो ना लोगोफोर बेखा सब मोनजोब्बाय आङो हरदो बक्सआ माब्रै आरोना कन्डिसनफोरा नोंथांमोनाबोथ' सालायदो जानो हागौ फुरा हेभिखा